गावनि गथ'खौ मानो कन्ट्रल खालामनो हाया जोंनि बिमा आरो बिफाफोरा मानो कन्ट्रल खालामनो हाया बेखौनो नांगौ आंनो बेबो क्लास 8, 9, 10 हायार सेकेन्डारियाव फरायनाय गथ'खौ दुर्गा फुजा थांलायबाय लोक्षि फुजा थांलायबाय दा फैलायबाय आरो मायबा राज फुजा ना मा होननाय फैलायबाय ओरैबायदि होंगो दोंगो टाउनफ्राव बा जेराव जेराव राज फुजा जायो बेफोराव नै दा फरिखा सफैगासिनो दङ माबा माबि फाइनेल फरिखा जानुवारि फेब्रुवारि मार्च डिसेम्बरफ्राव फरिखाजों फरिखा माने फाइनेल फरिखा जोब फारसेथिं फुजानिबो जोबनो गैया ओरैबायदि फुजानि उनाव फुजा फुजानि उनाव फुजा फुजायावथ' मोजांसो जानांगौमोन फुजा जायोब्लाथ' बिराद गोसोफोरखौ सान्ति मोननांगौ माने आध्यात्मिक माने स्पिरिचुवेल पिस मोननो नांगौ फुजा जायोब्ला खिन्थु जोंनिया बिदि नङा फुजाफ्रा ओंखायनो फुजा सफैबा फुजानि एगेन्स्टआवसो भिडिअ बानायनो गोनां जायो मानो जोंनि मानसिफ्रा बै फुजा गोन्दो माबा माबि बेफोरनि फारसे माने आनकन्ट्रलेबल जालांजोब्बाय माने ओरैबायदि लैहोर माने ओरैबायदि आथिं होनो जागा मोनलायै मानसि जायो आरो बेयावबो बुंनो गोनां गैयामोन दा बै फुजाफोराव जुवा दाउ खेलानो माबा सोरखि खेलानो माबा माबि फैसा खेलानो दाइस खेलानो माबा माबि खेलानो ओरैबायदि जुवा रोखोमनि खेलाफोर सोलिगोन आरो बै खेलाफोरखौ सोर गेलेयो सोर होयो जोंनि बर' आइजोफोर सोरबा बोराइफोर आरो गेलेग्राफोरा जोंनि गथ' स्टुडेन्टफोर हायार सेकेन्डारियाव फरायनाय क्लास 8आव फरायनाय डिग्रियाव फरायजेननाय बेबायदि गथ'फ्रा आसरित हामाबो नाङो ओमफ्राय बेयावबो बुंनो गोनां गैयामोन दा फरायनायफ्रा थालांगोन दे फाइनेल फरिखाफोर सफैगासिनो दङ दा बिनि थाखाय जोङो समाजनि दायथ' गोनां बेक्तिफ्रा फंसेबो जुदि बाथ्रा बुङाबा बे समाजा बेबायदिनो थांबाय थागोन आरो बिनिख्रुइबो बांसिन दुखुनांथावना रागा जोंथावना बाथ्राया जाहैबाय मा बै उन्दै 9, 10आव फरायनाय हायार सेकेन्डारियाव फरायनाय 8आव फरायनाय गथ'फ्रा हिन्जावसा गथ'फोर हौवासा गथ'फोर ओरैबायदि नांला बंसा फुजाफ्राव गिदिंलाबायो घन्टानि उनाव घन्टा 11ता 12ता 1ता 2ता सोरां जासे साफा सानै मा उद्देश्यआ मा जोंनि आरो बिमा बिफाफ्रा मानो ओरैबायदि माने दायथ' गैथारै बिमा बिफा जाखो क्लास 8आव फरायनाय 9आव फरायनाय 10आव फरायनाय हौवासा गथ' हिन्जावसा गथ'फोरखौ ओरैबायदि गिनानै गावनि गथ'खौनो गिनानै हरफाथोलो बबेयावबा हगारनानै दोनहरो फुजा गोन्दोआव घन्टा थांनानै महा थांदो मा खालामहैदो जेबो उदिस लायाब्लासिनो माबोरै इसेबां दायथ' गैयै जानो हाखो बिमा बिफाफ्रा आं आसरित जायो ओरैनोब्लाथ' जोंनि बिमा बिफाफ्रा बिराद महाबिर माने बिराद बोलोगोरा बिराद डेन्जार आंजों फांफुं गैयालै मोजांबासो मोजां गाज्रिबा हले दोननायाव गैया थांसामाना थांगाबारि मोनहैगोन ओरैबायदि रागा जोङो आरोखि बिराद बोलोगोरा बायदि देखायो गुबुनजों सोरबा लोगोजों बा आंजों न'खरनि नङै सोरबा फिसाला नङै मानसिफोरा आंखौ एदावना लायोबा ओइ गथ' फांफुं मादै आंदो मोजांबासो मोजां गुन्दै खालामगोन बिगुर बिसिगोन होननानै जोङो बुङो आंजों समान लोगो सोरबा आंजों बुग्लायोबा आंजों नांलायोबा आंनो साबसिन बोलोगोरासिन दांखागोन आंखौ एदावना लायोबा ओरैबायदि जोङो मुड लायो खिन्थु जोंनि फिसाला जोंनि फिसाजोफोरजों नोङो मानो एसेबां दुरबल बिमा बिफाफ्रा आसरित जायो आङो मा रखम नोंथांमोननि गथ'फ्रा क्लास 8आव 9आव 10आव फरायनाय गथ'फ्रा हबा गोन्दोफ्राव घन्टानि उनाव घन्टा जेबो खामानि गैया दामानि गैया मानो गिदिंलाबाय थानो हायो हराव सेंग्रा गथ'फ्रा सिख्ला गथ'जों लाइन बेरायनाय माने जुक्तिहीन मिनिंलेस ना एग्जामाव फैयो फुजानि सोमोन्दै ना एग्जामाव बेरायनायनि सोमोन्दै प्रेक्टिकेल मायबा बुंनो होयो लिरनो होयो नाथिं बबेयावबा बाइक सोखावहैगोन बबेयावबा खेला गेलेनायनि मुङाव थाहैनानै सोरजोंबा मायबा गाज्रि खामानियाव इंगेज जाहैगोन मुखुब जाहैगोन बिमा बिफाया उदिसानो थाया रायनो नाया बिमा बिफाया गावनि गथ'खौ रायबा बुगागोन ओंखाम जानाय नङा थैगोन खोमा दाव अननाया जुदि नोंनि गथ'नियाव साव बायदिसो जायोब्ला नोङो एसेबां अननानै मा लाब मोनो नोङो एसेबां नोङो दाव अननाया नोंथांनि गथ'नि फिउचारखौ इयुन जिउखौ जुदि खहा गोनांसो खालामोब्ला
नोंथांनि गथ'नि इयुन जिउखौ जुदि धंस'सो खालामोब्ला एसेबां दाव अननानै मा जानो एसेबां खहा गोनां खामानिखौ मावनानै मा मोननो नांगौबा सारि फंसे राय जुदि बे गथ'नि फिउचारा मोजां जागोन होनना सानोबा जेबो खहा गैया जेबो लस गैया फंसे बुनायाव फंसे रायनायाव जुदि गथ'आ खुरां लायोबा फंसे एसे दाद्रि होना बुंनायाव नोंथांनि गथ'आ खुरां लागोनबा फंसे दाद्रि होना बुं फंसे गन फिसाजों सालथाव बुनायाव जुदि नोंथांनि गथ'आ खुरां मानिगोनबा बाथ्रा मानिगोनबा बेखौनो खालाम एसेबां दाव अननानै जुदि नोंथांनि गथ'नि भबिष्यता जुदि धंस'सो जायोबा मा लाब दं मानो आनकन्ट्रलेबल गावनि गथ'खौ मानो कन्ट्रल खालामनो हाया क्लास 8आव फरायनाय 9आव फरायनाय 10आव फरायनाय हायार सेकेन्डारियाव फरायनाय गथ'खौ जोंनि बिमा आरो बिफाफ्रा मानो कन्ट्रल खालामनो हाया बेखौनो नांगौ आंनो मा एसेबां गिख' जाखो जोंनि बिमा बिफाफ्रा गथ'खौसो गियो उल्था गथ'आसो बिमा बिफाखौ गिनांगो बिमा बिफायासो गथ'खौ गियो बिबो क्लास 8, 9, 10 हायार सेकेन्डारियाव फरायनाय गथ'खौ गुबुननि सोरबा माबाखौबा खिन्थु गिया नांलायगोन बुलायगोन बेलेगदोबा गावनि गथ'दोबा खिन्थु माने एकदम गां गनाय दाउ बायदि गुथुथु जानोसै आरो गावनि गथ'जोंबा एसे जोथोन ला आरो साननानै नाय मा खालामनाया मोजां जागोन एसे माथा बाहाय सोरनिबा सों बेबस्था ला भाबिना नाय एसे सिरियास जा गथ'खौ लानानै नोंथांनि गथ'आ नोंथांनि भबिष्यत अरायबो गोसोआव लाखिखा बेखौनो गोसोआव लाखिबाय था हदाय बावगारनो नाङा नोंथांनि गथ'आ नोंथांनि भबिष्यत बेनि थाखाय नोंथाङा सानफ्रोमबो मायबा नङा मायबा खामानि मावनांगोन गथ'खौ बाथ्रा बुंनांगोन गथ'नि सोमोन्दै साननांगोन 1 घन्टा खमाय नोंथाङा साननांगोन गथ'नि थाखाय एभ्रिडे ओरैनो गारा दोनबा जायाना सैमा अमा नङाना बियो गारा दोनबानो देरनो लावनो गियानि जानो मानसि सिबियो नोंथांनि गथ'आ मोजां जागौमोनब्लाबो थासारिनि थाखाय मोजां जाया मालाबा सोरदोबा थांगोन लोगोजों थांगोन गाज्रि लोगो मोनहैगोन बिदिनो गाज्रि जालांगोन बियो न'आवथ' दोनबाय थानो हाया बिखौ लोगोफोरजों थांगोन बियो बिदिनो गाज्रि सिचुएसन गाज्रि लोगोफोरजों लोगो मोनहैगोन आरो बिदिनो गाज्रि जाहैगोन ओंखायनो सांग्रां जा बिमा बिफाया एसे टेनसन लानांगोन माथायाव फ्रि उदां हेगारना होबा बिदिनो जालांगोन बियो गिनो गोनां साननो गोनां भाबिनो गोनां सिनसियार जानांगोन ओंखायनो आं सासे रेसपन्सिबल बिफा आं सासे रेसपन्सिबल बिमा माने दायित्व गोनां बिमा बिफा होनना साननानै ला आरो गथ'नि मोजां जानाय गाज्रि जानायनि बाथ्राफोरखौ सालिजारि साननानै माबे मोजां माबे गाज्रि बे बाथ्राफोरनि सायाव खामानि माव एक्सन ला माथा मारि मा बुंबावनो बेनो फुजा सफायदों बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय